खुलुमबाय आंनि लोगोफोर। दा बावैसो जोङो 2025खौ 2025खौ जोङो बिदाय होसिगोन। जोङो गाबब्लाबो, खुद्रिब्लाबो, बाब्राब खालामब्लाबो जोङो नैबे 2025खौ 2025खौ जोङो मोनबावनाय नंलिया। जोङो बिदाय होनांसिगोन। आरो दसेनि उनावनो जोङो नैबे 2026खौ जों रंजा बाजायै जोङो बरायसिगोन। जानांगौ जुदि जोङो जोंनि जिउ जारिमिनखौ गोथौयै नायोब्ला जों साफ्रोमबो जोङो नुनो मोनो आरो जों गावखौनो दांग्रोमनो हायो। जानांगौ नैबे 2025आव जोङो गोबां खामानिखौ मावदोंमोन, गोबां मिजिं दङमोन, गोबां सिमां दङमोन, गासिबो फैमाल जाजोबलांबाय। गोबाङानो नैबे 2026खौ मोननो थाखाय खारं मारं हास्थायदोंमोन, सिमां नुदोंमोन, मिजिं दङमोन, नाथाय मा खालामनो खाफालनि लिरनाय। 2025आवनो 2026खौ मोननायनि सिगांनो बिसोरो रुंसारि जालांबाय, बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। बे बुहुमनिफ्राय बिसोर अराय समनिबो थाखाय गोमोरलांबाय। जानांगौ नैबे 2025आव गोबाङानो साख्रि हास्थायदोंमोन आरो थाखा फैसा रांखावरि आरजिनो हास्थायदोंमोन, नाथाय गासिबो फैमाल जाजोब्बाय। आरो जानांगौ 2025आव फिसायफ्रा बिसिफोरखौ जेरैबायदि अननांगौमोन, हेफाजाब होनांगौमोन, न'खरखौ जौगाखांहोनांगौमोन, बे गासिबो फैमाल जाजोब्बाय। आरो गाव गावनि गथ' गथायफोरखौ जेरैबायदि नायनांगौमोन, जेरैबायदि मोजां उदाहरन होनांगौमोन, जेरैबायदि फोरोंनांगौमोन, गासिबो फैमाल जाजोब्बाय। जानांगौ गथ' गथायफ्राबो, फिसाला फिसाजोफ्राबो गाव गावनि बिमा बिफाखौ, गिदिरफोरखौ मान सनमान होनांगौमोन, मोजाङैनो फरायनांगौमोन आरो बिसोरनि उदेस बादियै, थोननाय बादियै खामानिखौ मावनांगौमोन, मावनो हायाखिसै। जानांगौ गासिबो फैमाल जाजोब्बाय। आरो जानांगौ गोबाङानो नैबे 2025आव बिसोरो मोजां देहाखौ मोननानै मोजाङै मोजां थांनानै दङ। थाखा फैसा रांखावरि बिसोरो मोजाङैनो उथायनो हाबाय। आरो जानांगौ माखासेफ्रा मोजां साख्रिबो मोनबाय। जानांगौ बेबादिनो गोबां रोखोमनो मोजाङै साक्सेसफुल जानानै थांबाय। आरो फिसायफ्राबो गाव गावनि बिसिफोरखौहाय ओरैबायदि सना बादि अनबाय। आरो गथ' गथायफ्राबो गाव गावनि बिमा बिफाखौ, गेदेरफोरखौहाय मोजाङैनो मान होबाय, सनमान होबाय आरो बिसोरनि खोथा बादियै सोलिनो हाबाय। आरो बेबादिनो गोबांथार जानांगौ गासिबो सिमां नुनायफ्रा जाफुंजोब्बाय। दा आंनि अनजाग्रा लोगोफोर, नैबे जोबनायाव 2025खौ जोङो बिदाय होनायनि सिगां आं बेखौनो बुंनो सानदों। बे 2025आव जेबायदि जानानै थांबायसै, जोङो नारभास जानो नाङा। जों मोजाङैनो बिदाय होदिनि आरो जोङो गाबब्लाबो मोनखालाब्ला जोङो बे 2025खौ गोसो गोरबो सिंनिफ्राय जोङो मोजाङैनो बिदाय होदिनि। मानो होननानै बुङोब्ला जोङो बिनि उनाव लगेनो 2026 बेनो जाबाय 2026 जों बेखौ मोनसिगोन। दा बेखौ मोननायजों लोगोसे जोङो 2025 जे जानानै थांबायसै बेखौ बावगारदिनि आरो नैबे 2026आव जोङो गाव गावनि जानजिखौ खाफ्रानानै, बोलो फोरानानै जोङो आवगायलांनो थाखाय जों मिजिं थिदिनि, सिमां नुदिनि आरो जोङो हास्थायदिनि। बे 2026आव
2026आव फै जोंखौ सोर फेजेननो हायो, जोंखौ सोर नाख्लायनो हायो, बोलो फोरानानै जोङो आवगायलांनांगोन। जोङो ओरैबायदि सिमां, ओरैबायदि मिजिं जोंहा थानांगोन, नैबे 2026आव गासिबो साक्सेसफुल जाजोबगोन, गासिबो जाफुंजोबगोन। आङो 2025आव जे जादों बेखौ नारभास जायालाबानो नैबे 2026आव गासिबो फुरा खालामनो हास्थायगोन। जुदि आङो न'खराव बिमा बिफाखौ मोजाङै अननो रोङाखैब्ला आं मोजाङैनो अनसिगोन, आरो जुदि आङो आंनि हिन्जावखौ अननो रोङाखैब्ला मोजाङैनो गोसो मोदोम जिउ होनानै हेफाजाब होसिगोन, अनसिगोन, आरो गथ' गथायखौबो मोजाङैनो फोरोंगोन, मोजां उदाहरन होगोन। बेबादि साननानै, सिमां नुनानै जोङो जेरैबो साखाफारा जानानैहाय जोङो आवगायलांदिनि। आरो जों मोनसे खोथाखौ मोनथिनांगोन, नैबे 2026आव जोङो आखाइ गोजा थांनो नाङा। जोङो सोरखौ लानानै थांनांगोन? जों गाव गावनि इसोरखौहाय लानानै थांनांगोन। जुदि नोंथांमोननि जिउआव इसोरा थायोब्ला, आंनि जिउआव इसोरा थायोब्ला जोंहा जेबो सिन्था खालामनांगौ गैया। दा बिनिखायनो नैबे 2026आव जोङो गाव गावनि इसोरखौ मैखुनाव लादिनि, आखायाव लादिनि, बिसोरनिफ्राय बोरखौ लादिनि, आरो जों मोजाङैनो आवगायलांदिनि। आरो निस्सय नैबे 2026आ गासिबो जाफुंगोन, गासिबो साक्सेसफुल जाजोबगोन। बिदिब्ला फैदो, जोबनायाव आं बुंनो सानदों, बयनिबोसिम आंनि लोगोफोर, आं नोंसोर बयखौबो आङो उइस खालामनो सानदों, ए भेरि भेरि हेपि निउ इयार 2026। आरो इसोरा नोंसोर बयखौबो, नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै। आरो बेबादिनो जों बयबो ग्रें ग्रेङैनो आखाइ हमलायनानैहाय जोङो बिदा फंबाय, बिब' बिनानाव बादियै बे 2026आव जों आगान सुरलांदिनि। जेब्ला हामबायसै नैबे भिडिअखौ नायनायनि थाखाय, आरो जों बयबो ज' ज'यैनो आगान सुरलांदिनि। आरो खेबसेबाव ए भेरि भेरि हेपि निउ इयार 2026। हामबायसै, खुलुमबाय।